गोजोननाया जोङो दाख्लैबो खनसे जोङो सावरायखांबाय। जोङो खोब नैबे सारनि सोमोन्दै जोङो रायज्लायगासिनो दङ। गोजोननायखौ मोनदों आरो ओरै सोनाबनि गामियाबो खोब गोजोननाय मोनदों। गारि घरा सोलियामोन। नैबे अन्थाइ थाइथाम बान्दो जानाय लोगो लोगो मोननै खामानि होनाय जाहैदों आरो। बे लामायाबो जाबाय आरो जोंनि बान्दोआबो साफस जाबाय। गायनाय फुनायनि थाखाय जोङो खोब उसुबिदामोन। 1994-95 जोङो फैसा खांनानै बानायदोंमोन। हाजोबैनि द्रप थानानै दिनैसिमाव जोङो सारनि अनसुंथाइ मोननायाव जोंनि गोसोआ गोथार जाबाय आरो जोङो इयुनाव जोंनो जिथु फिथाइखौ होदोंब्ला जों मोनजादोंब्ला बे सारनोबो जोङो बे फिथाइखौ जों जाहाथे 17था गामिया होफिनगोन होननानै जोङो मोनसे मिनिजिं खालामलायबाय आरो। माने जोंखौ अनदोंबा जोंबो अनफिननांगोन। फिथाइ होनोबा बेनाव सासे MCLA बो जानो गोसो गैयानो MLA बो जानो गोसो गैया मानि फिथाइ होगोन माने जायोब्ला बिनि जोङो 17था गामिया सापर्ट दङ बेजों जेब्लायबो बहाय नैबेनिफ्राय गल्डनफारानिफ्राय लादो गल्डनफारा बावरागुरि मारुफारा थालिरबारि खुंग्रिं हान्थुफारा दख्लाफारा हान्थुफारा मोननै नामा हान्थुफारा मोननै मुराफारा आस्राबारि गोथैबारि बाथाबारि ओमफ्राय आस्राबारि नारेंगुरि 17था दं। औ 17था गामिनि थाखाय सुबिदा जाबाय माने जायाखैमोन बे बायोबा माने दैया सिलाय बेलाय खुब खहामोन दावराव दावसि दैया फुरा एकदम जों थांनाय दैज्लाङाव जों बेजोंनो गायनानै जादों। दा दावराव दावसिया जोंनि माबायाव बेले बेजेया फैनाय जायाखै आरो जोङो मोनबाय क्लियार जाबाय गांनाय उखैनाया फुरा जाबाय एसे थेवब्लाबो जोङो नैबे सारनि अनसुंथाइ मोननायाव जोङो दिनैसिमाव आरो साबसिन गोजोननाय फैबावदों। नोंथांमोननि ओनसोलनि EM बा MCLA रन्जित बसुमतारी बिथांनाव नोंथांमोना सहाय बिहैदोंना बिहैयाखैमोन? जों थांनाय जायाखै। डाइरेक्ट सांग्रां सारनाव बिहैदों। बिनाय माने जोङो ओरैबायदि सुबिदा होदोंनो होननाय खोनानायलाय जों फंनै फंथामसो एसे बै आवजाराव लेंहरनायाव जोङो थांनानै रायज्लायदों दे 1 थारिखआव जों आं नायसिगोन होननानै गावनो निजेसो फैदों खननै फैदों सारा। नोंथांमोना बेखौ मावोबा बेसेबांसो खरसा जागौमोन आइडिया खालामनायनि सायाव? जोङो गिबियाव सिमोन 15 लाख थाखा गारदों। क्लियार जादों जानाया खुनुरुखुम लोरलिलिं जादों आरो 15 लाख थाखा गारनानै जोङो बिगा प्रति खांदों आरो जनसंख्या हिसाबै बियो खय फुट दंथाय जोंथ' सुनाय जायाखै। 100 मिटारनि बारगोन। दा जोङो दिनै गोजोननाया साबसिन फैनाया जाहैबाय बेखौ जोङो साननाय बादि गारि गंनै एरायजालायनाय बान्दो जाबाय आरो बेराफारसे सानजानि सोनाबनि गामियाबो खोब गोजोननाय फैदों। सरकारा माने गावसोरनिसो खोथा आरो जे सारा बुंदों जे नैबेहाय हाग्रा गायबावनानै होबावगोन आरो डेक'रेसन समायना रमायना माबा फुल गायगोन दा बेफोरबादिखौ बुंनायलाय जोङो आरो साबसिननिफ्राय साबसिन गोजोननाय फैबावदों।